उदालगुरिनिफ्राय फैदों दिनै आङो CRPFआव सिलेक्ट जाबाय बिनि थाखाय आं सारमोन आरो आंनि न'खरनि गासैखौबो थेंक इउ जासियो आरो माबायदि नाजानाय गेजेरजों आं जोबोर खस्थ'यै नाजाबोदों आरो सारमोनाबो जोबोद मोजाङै ट्रेनिं फोरोंदों बेनिखायनो आं दिनै बेसिम सहैदों आरो गोबाङा सानो जे हिन्जावफ्रा बेबायदि साख्रियाव थिसनथाइ मोननो हाया बेबायदि गोसोआव लोरबांथि लायो बेफोरनि सायाव मा बुंगोन बेफोरखौ गाव गावनो जेनेबा गोसोखौ गोरा खालामनानै नाजायोब्ला बेलेग गुबुनफोराथ' बुंनायाथ' बिदिनो बुंखागोन खोनासंनाङा आरो गावनि गोसोखौ दाद लाखिनानै नाजालांबा साक्सेस जानो हायो नोंथांमोना बे एकाडेमियाव माबायदि सोलोंथाइ मोना मा बुंगोन बे एकाडेमिनि सोमोन्दै बे एकाडेमियाथ' जोबोर मोजां दिनै सारमोनानो जोबोर मोजां फोरोङो बिनि थाखायनो जेनेबा जायफोर गोसो गैया जेनेबा न'आव खारनो हाया जेनेबा हारसिं बोरैबा फिल खालामो बेफोरो बेयाव फैनानै जइन जानानै ट्रेनिं लाफैनानै साक्सेस जानो हायो आरो मा मुं नोंनिया आंनिया रिमा बर' सार मा पस्टआव आं CRPFआव बेसेबां दानसो बा बेसेबां बोसोरसो नाजानायनि गेजेरजों नोंथाङा जाफुंसार जानो हायो बियो आंनिया सेकेन्ड एटेम्पमोन आरो औ दा जाबायदां बोसोरथामफोर सार गिबियावनो आं आसाम फिजिकेल एकाडेमि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनायखौ गिबियावनो जासिहरनाय थाबाय दिनै जों बिराद खुसिनि दिन दिनै जोंनि गेजेराव 6 गथ'फ्रा सेलेक्ट जाबाय दा सेलेक्ट जानाय गथ'फ्राबो गोबां माने खुसि माने इन्जय खालायदों लोगोसे बिनि न'खरनि बिमा बिफाया जोंनाव फैनानै बिथांमोनाबो गोबां खुसिजोंनो जोंनाव फैबाय आरो इन्जय खालायफैदों आरो गोबां खोथा मोजां बुंलांदों बा मोनसे डेभेलपनि फारसे सिन्था खालायदों मोजां बानायदों होननानै बिथांमोनाबो बुंलांबाय आं आसा खालामो जुदि साफ्रोमबो जोंखौ जुदि बिदि सापर्ट खालायलांबाय थायोब्ला इन फिउचाराव जों गोबां बेखार गथ'फोरखौ जों मोजां डाइरेक्सनाव लांनो हागोन मोजां मोनसे आबहावा बा मोनसे बारहावा जों बिरहोनो हागोन होनना जों आसा खालामो दा बेनिखायनो आं आसा खालामोदि जोंनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोना दा बेखौ एसे फल' खालायो बा सिन्था धारना खालायो जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिनि फारसे एसे नोजोर होयो जोंनि जोंनि मेलेमजिबि बिथांमोनखौ जों रिकुवेस्ट खालायगोन जाहाथे एसे माने नोजोर होनांगौ खारन जोंनि बेखार गथ'फ्रा माने गालत डाइरेक्सनाव थांनानै दिनै गोबां गथ'फ्रा गाज्रि बरबाद खालायबाय लाइफखौ जौ जुवाव नांथाबनानै ड्राग्सफ्राव एडिक्टेड जानानै समाजखौ गुबुंले बारहावा खालायगासिनो दं दा बेफोरनिफ्राय जोङो बोरैहाय मोजां डाइरेक्सनाव लांनो हागोन बेफोरखौ सिन्था धारना खालायनानैसो जोङो आसाम फिजिकेल एकाडेमिखौ खालायनाय जादों दा जोङो बेखौ खालायनायाव दिनै जोंनि खुसिनि दिन दिनै 6 गथ'फ्रा सेलेक्ट जाबाय आरो गोबां गथ'फोर सेलेक्ट जाबावनांगौ दं आरो जाबोगासिनो दं लिस्टआव दंजोबखायो लासै लासै जालांगोन TR मैयाबो हैदोंमोन दा बिथांमोनाबो नै लिस्टआव दं अग्निवीर दङ बिनि उनाव नै पुलिसनि एप्लाइ जालायबाय बिनि उनाव नै आसाम फरेस्टनिबो एप्लाइ जानो फैगासिनो दं 22 थारिखनिफ्राय दा बैहाय जाय गथ'फ्रा एप्लाइ खालायाखै साफ्रोमखौबो आं एप्लाइ खालायनो रिकुवेस्ट खालायगोन एप्लाइ खालायजोबनांगौ खालायनानै एकदम नांथाबनांगौ आरो खस्थ' खालायनांगौ जिबनाव साक्सेस जानांगौब्ला खस्थ' खालायनांगोन रावनिबो खोथा खोनासंनाङा नोंनि टारगेटआ थानांगोन फकास खालायनांगोन जिबनाव साक्सेस जानांगौआ बेनो मोनसे मुल मन्त्र आं सानोदि बयबो खस्थ' खालायगोन आरो एप्लाइ खालायजोबगोन आरो जाय गथ'फ्रा खस्थ' खालायनो हायाखै बायदिबा जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनांगौ आरो खस्थ' खालायफैनांगौ जों ज' खालायना खस्थ' खालायना साक्सेस खालायगोन आरो सोरबा गथ'फ्रा फिसनि फारसे थाखा फैसानि फारसे प्रब्लेम मोन्दों फैनो हायाखै बै बिथांफोरखौ जों रिकुवेस्ट खालायगोन जों फैनानै रायलायफै गोरिब न'खरनि गथ'फोर दं गोबां गथ'फोर दङ जों थांगौमोन सार आं दिनै मा खालायबावनो आंनाव बिदि फाइनान्सियेल सापर्ट गैया आं थांनो हाया फै जों रायलायफै जों जेरैबायदि हेल्प खालायनो हायो जों खालायगोन 100% जों खालायलांगासिनो दं आरो खालायलांबाय थागोन जोंनि खामानियानो बेनो गुबुंले बारहावाखौ जोङो मोनसे मोजां आबहावा बारहोगोन होनना जों आसा खालामो आंनि मुङा सोरां बसुमतारी गामिनि मुङा निउ खाग्राबारि होनो कुसुगाव एरियायाव थायो नोंथाङा मा साख्रियाव थिसनथाइ मोनदों आं दिनै SSCGDनि माबायाव सिङाव थिसनजानाय CISFआव साख्रि मोननो हादों माबायदि नाजानाय गेजेरजों मोननो हादों नाजानाया गोबाव समनिफ्राय नाजाबाय थादों आङो 2022निफ्रायनो नाजायै दिनै 2026आव फाइनाल रिजाल्ट फैनानै सेलेक्सन जाफैबाय आरो बियो 2025निनोमोन आरो दा 26आव फाइनाल रिजाल्ट फैनानै सेलेक्सन जानो हाबाय आं CISFआव माबायदि मोनदों दिनै समाव दा गोबाव समनिफ्राय नाजानानै दिनै जाफुंसार फैनानै गावखौनो माने फोथायनो हायै मोनसे गोसोआव बिदि जाखांदों आरो आं बिदि जानो हागोन सानाखैमोन आरो थेवब्लाबो आं दिनै गोबाव सम 4 बोसोरानो जाबायमोन 4 बोसोर नाजानानै आं दिनै जाफुंसार जाफैनो हाबाय बेयाव बे एकाडेमियाव नोंथाङा बेसेबांसो सोलोंथाइ लाया बे एकाडेमियाव आङो बारा सम थानाय जायाखै 2 मासल' थाफैनाय जादों 2 मासनि गेजेरावनो आङो आंनि नांगौखिनिखौ बुथुमनो हानानै आं खारनायावहाय पास खालामनो हादों दिनै जे बे एकाडेमिया नोंथांमोनखौ बरायबाय मा बुंगोन बे एकाडेमिनि सोमोन्दै आरो माबायदि मोनदों बे एकाडेमियाव आं सार आरो मेडाममोन गासिखौबो जोंखौ दिनै लेंहरनानै बायदि बरायफैनाय गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ माबायदि फोरोंथाइ होनाय जायो बे एकाडेमियाव फोरोंथाइ होनाया मोजां जोबोद मोजां जेरै आं
सिगां बेयाव फैयैनि सिगां आङो 5 किल'मिटारखौ खारनो हायाखैमोन हारसिं प्रेक्टिस खालामो ओमफ्राय जेब्ला आं बेयाव फैनाय लोगो लोगो सारमोनजों जे प्रेक्टिस खालामफैदों बिनि उनाव आङो फार्स्ट टेस्टआहायनो 5 किल'मिटारखौ 22 मिनिटाव खारफैनो हाखादोंमोन ओमफ्राय फैयै फैथारना आङो 20 मिनिटाव हाफैदों आरो 5 किल'मिटारखौ नोंथांमोन बायदि गोबां लाइमोनफोर दङ जाय बिथांमोना साख्रि आन्दायनानै थायो बिथांमोनखौ मा खालायगोन बे समाव जायफोरा ओरैनो गामियाव ओरैनो बेखाराव थायो बेफोरखौ आं गासिखौबो खावलायनो लुगैयो जुदि लामा मोनाखैबा साख्रि नागिरनायनि अब्ला आसाम फिजिकेल एकाडेमियाव फैनानै थाफैनो हागोन बेयाव सारमोनहानो गासिबो दैदेनलांखायो बबे लामाजों थांनांगोन आरो माबायदि जेरै अनलाइन फैयो नटिफिकेसन बे समावबो एप्लाइ खालामनो हाखायो एकाडेमिनिफ्रायनो बेखिनिखौनो आं बुंनो सानदों सबसे पहले तो आसाम फिजिकल तरफ से जय हिंद और नमस्कार बोलना चाहूँगा और आज मैं यही कहना चाहूँगा आपकी मीडिया के द्वारा आज देख रहे हो आप लोग सभी चैनल पे देख सकता है और मैं यही कहना चाहूँगा आज हमारा आसाम फिजिकल में खुशियाँ मना रहा है सिर्फ यही नहीं है पहली बार नहीं है इससे पहले भी बहुत खुशियाँ हम लोग मना चुका है ठीक उसी तरह आज भी हमारे एकेडमी में 5 लड़के और 1 लड़की सिलेक्टेड हो चुका है ऑलरेडी और उनका पता है कौन किस किस में है मैं वो भी बताना चाहूँगा 2 CRPF में 2 BSF में 2 CISF में है ऑलरेडी ये लोग फाइनल सिलेक्शन हो चुका है तो आसाम फिजिकल एकेडमी इनकी खुशियाँ देख के बहुत खुश है आज बहुत गर्व महसूस कर रहा है आसाम फिजिकल एकेडमी हम और चाहेंगे अभी आने वाला जो हमारे रिसेंटली टीए जो रिटर्न दिया है उसके बाद और आने वाला फरवरी को अग्निवीर जो हमारे पास ऑलरेडी सिलेक्टेड है वो भी ऐसे ही ठीक आज की तरह खुशियाँ हम भी उस दिन मना पाएंगे।